여전히 속을 사막하지래. नहीं बड़ा हरामी हो बेटा. Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel आव बरायबाय फैनो थाम सिगाङाव फिनारबाव गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै नै अखा हागासिनो थेवबो नैबो एसे बेरायग्लांनो लुबैना बेरायबाय आरोना बारियावनो जेराव थांना थाया बे अखा बोथोराव अखा थांना आरोना ओंखायनो नोंथांमोनजों मोनसे न'आव थानानै मोनसे ब्लग भिडिअ लाना फैबाय आरोना नोंथांमोना ब्लग भिडिअखौ इन्ट्रेस्टब्ला जोबजासे नायलांबाय जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान गोदान ब्लग भिडिअ एबा गुबुन भिडिअबो फैयो आंनि भिडिअ जाय जाय सिगांनिफ्राय नायबाय थाग्रा बिथांमोना मिथिखायो गुबुन भिडिअ फैयो आरोना थारमाने दस्रा भिडिअ फैयो ब्लग भिडिअनि अनगायै नोंथांमोना जिखुनु नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो भिडिअ नुबाय थाग्रा आंनि चेनेलाव बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर अखा हालायबाय लोगोफोर अखा बोथोरा बवा खोमसि अखा गendre pade Oka hade Mau jadi apa? Ukaya hagabai logoफोर ukaya. Hagaखै? माला हागाखै दाना नों माखिबो नों हागादोंलायनो बे हानायखौ नुवाखै हाया मेगना फैयाखै दाबो हागाबाय नै अब्ला फैयाखै नामा होनदां अब्लाय है खामोन दा आं मावसिनो बुङालै होनग्रा मा बे ओरै बिरा केमेरायाव बुङालै आं नायसो होनग्रासो नोंबो दा फैया नामा होनदां ओलै ओइ बेना मबाइला जायालै मबाइल सायजों ओमफ्राय फैसा खामायनो नागिरदों दै सानाय फैथारसैलायनो थांगौलायबाव जिरायगासिनो नै अखायानो नागारा हाबसिनलायबायनो गान दामदों गान लोगोफोर दसे गान दामदों मोजांथार अखा हानायाव गान दामनो नोंनि देहा गंसे मानि नुमारबाय आं फाल्गुननि बाना गेलेगासिनो आबाथ' मेंब्रां नै जोंना आइ गार खलायदे आलायार आइ आलायार गार खनदों खलाय दे खलाय अखा हादों मोजां खोनायथ' खलाय आलायार दे खनदौ आलायार आं खनसिबाय खनालाय बे आलायार थिनदोंना गान खनसिना बेखौ गान खनलाय खन्द' अखाया नागारनो रोंलालै लोगोफोर होगासिनो हागासिनो बे जोमैया गोसोम जानाया खोमसि जानाया खारागौ माने हागाला अखाया नै दाबो हागासिनो रावनो जिरायलागासिनो जेराव थांनो हाया था जिरायना था न'आव थाबाय था होननाय जादों आरो बिसोरा दा हिनजाव हनै ओंखाम ओंख्रि संगासिनो Hey, Masli, Mama Angkri, Amrai, kali jenazah sini. Đây kalau ukha kasih ukha Amrai yang dah, mencet konten orang ini kusung no sampai jangan deh, mencet nak masuk, deh, kita, ba, benar deh, deh. Ayo ukha jujur. Apa hendak deh? Deh. Ayo ukha jujur. Ba, nak udah. Deh, boleh.
nè thích cái khu được nè ai ô pha du chụp ai ô pha du chụp người ta đi xuống cái sòng nó khắp lên gì đây đó này Ồ hai đâu mới ra cả này ô xe lô kha này nó tươi ba na ra vậy ngọc xía tươi mượn lưng dập xơi kêu xe đây này ai à ngọc xía tươi mượn lưng dập xơi mà thăm đông này các bà cái sân bứt rồi cái này cái gư thòng mẹ bư yeah in cho sao bây giờ men chưa như là thật lần đi phải nhà lượm phải bay bạo này tôi thấy rồi mẹ cách cái con đơn đây cái con đơn rẻ chứ nè chi là cô vào ra yên nè se ai phơi à phơi ao này yên nè se cỡ con này đi mà hả nàng che ai phơi ra phơi ao rai trên nề se ai phơi ra phơi phun một chi là cô ao rai trênยังจะมีสุ่มคนหนึ่งไม่เอา โอ้ย การกูไปช่วยเหลือไม่ได้หนูว่า ไอ้คือคนหนึ่งนะฮะ